kaham dini जों press conference खालामनायनि खारनखा Khwna जोंनि फाउंडेशन दे थार्ड फाउंडेशन दे दिनै जोंनि सेन्ट्रेलनि जे दागोमा मथे जोंनि किल्ला ब्लक कमिटि जों गनापादा मेमोरियल हल पालायलायनाय दिनै प्रेस कन्फारेन्सआव फाइभ मानजाखा आंनि देब्रा साइड जोंनि YTF नि प्रेसिडेन्ट बरम गोनां नरेश जमातिया जोंनि साब ज'नेल चेयारमेन बरम गोनां चन्द्र जमातिया जोंनि याग्रा साइड जोंनि YTF नि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि दैबो जोंनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट ब्लकनि सेक्रेटारि जतनो लामसाउते जोंनि ससियेल मिडिया नायथ'नाय दंबो जतनो दीपर काहाम बे लामसाउ जों Khwna थार्ड फाउंडेशन डे पम जों सेलिब्रेट खालामनो थांदोंमोन बुबाग्रा जे जोंनि बर'फोरावनो थांनानै बाङै थार्ड इयार स्टेप रवानि दंखा जोंनि थार्ड इयार स्टेप रवानि जोंनि नाहर मोनखायसानो जों बाहायके थासाके जोंनि माथाय आसु बोसोर रङै जों मायां दंमोन जों मावानि बेयाव फाउंडेशन देव जों जत समाय दांलायनाय हि वासवैनो जों दिनै बर' जोंनि युथ अफ वाइसि बाहायके सामों जालांनाय हि दांलाय दङ दिनै आं जतनो कयनै जोंनि एलाकानि दाखु बुखुरावनो सारा त्रिपुरानि दाखु बुखुरावनो जे जोंनि ससियेल मिडिया नायथ'नाय दङ जे जागायाव नों दङ उ जागायाव नों पालायदि सेन्टारावबो पालायजानाय मालानचनि बास अरसिनि किल्लानि जों 25 जना बर'क रखनाय ते उ एलाकानि जत बर'क जोंनि किल्ला बागमानि पारानि आं कयनाय Khwna गनापादा मेमोरियल हल 10:30 AM शार्प जों फ्लेग थिसानाय जोंनि अर एन्टारटेनमेन्टनि बाङै जोंनि त्रिपुरानि टप सिंगार राहेल कलय दैबनि लगे सं फायनाय दिनैहायनि बाङै आं जतनो नुखबावबो उइथ पम हमनो जों सेलिब्रेट खालामनायनि बाथा गोमानि हमले जों गोदोगमा जोंनि दिननि नय गोरै जों कमाय दंमानि ताबकले जों लामा गायसामाखा आथुपुर गायसामाखा जोंनो दै दुलनाय उ दै दुलनायनि लगेबो जत खा थांसावै मोथांलायवानिखे Khwna जत फायबाय जादों कयुनि आंनि कपिसेस